नैबेजों हाय लोगोफोर, जों मेवाइ दाननो नागिरदों। मेवाइ दानहैनि नै, खेरखाबो लाखाबाय मेवाइ दानहैनो। नै दानग्राया जोंना, मेवाइ दानहैनोसै। नै नै, सिखा लाखादों, सिखा। अबे औवायाव दानहैगोन जोङो? आबौआबो दंहैयो ओइ नै। बुरखानिया मोजांसिन जायो होननानै खोनादों माथो। माबा औवा बुरखा, बुरखा औवा सिनायोना सिनाया नोंथांमोना? औवा बुरखानि दानगोन ना? औवा बुरखानिखौ गोथाव जायो होनना बुङो मानसिफ्रा। ए। माबानिखौ, औवा माखालनिखौ बारा मोजां जाया होनना बुङो। माखाल औवाबो थालायो जाहैबाय। जोंनि बर'आवलाय आरो माखाल औवा थायो, औवा बुरखा थायो, औवा थेरे थायो। सिखाबो लाखादों नै लोगोफोर, मेवाइ गोदाननि थाखाय। बारा गिदिर गिदिर जायाखै। नै आंहा खेरखा लादों, खेरखा लानो। बेयावनो साफा खालामना फैखागोन ना? दैमायाव साफा खालामखानोसै, नङाबा बिनि खानाय बायदि थायोना, जोयो बे बुस्थुआ। ओंखायनो बेखौ जों दैमायावनो साफा खालामखानोसै आरो। बेखौ ओरै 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 माबादो, ओरैजाय बे बिजौखौ फागारबाय। नै लेमखांबाय मोनसेखौ, आरो दा नै बे फिसा मोनसे दंबावो, बे फिसाखौबो लेमनोसै। बेखौ जों अनलाजों जागोन, दाउथ' गैया नालाय अनलाजोंल' जानोसै ना, अनलाजों मेवाइ। बेमाराव थैजोब्बाय नांगौ। दाउआनो गैया जोंहा। बेमाराव थैजोब्बाय नांगौ। नै जोंना नै बे लामाया बेनो, बे जोंनि लामा। ओइ जानि दखाना फिसासानो। ओइ जों दै बोहैबोयो नालाय ओरैनो। लोमखांबाय होनना बुंदों। नै जाबाय, गुफुर जाबाय, जोबसिगोन। नै हाखांबाथाय न'आव लांसै, ओमफ्राय हाहैनोसै, ओमफ्राय अनलाखौ सोमना दोनखादों, अनलाखौ देहैनोसैल'। बियो बारा जाबाय। जागोन नामा नै? नै गान्दा गं बायदि फाननो हागोन लोगोफोर। फाननो हागोन नों। जासिगोन थ' थांसै ना। बेनो बिथाङानो लाबाय, बेनो लाबाय आरो। अ गोलैबायसो। मोजाङै लेथ्रा खालामजोबसिगोन बे। बेखौनो आं सुनो होबाय। आंहा इसोरनोनो ओंख्रि संना होनानै दहाय मैगं हानायावनो आखाइया आंना बौबायना, ओंखायनो बारा आं माबा मावनो हायाखै, बेखौनो मावनो होदों। आबौ फैदो थांसै। आबौआ इयो मावगासिनो दङ। दा जाबाय, न'आव लांसै नै। जोंहा मानसिफोरा 8 जन दङ, आङो उनाव खोन्थागोन मानसिफोरखौ। केमेराखौ माबायदि हमदों जानोसै। ओरैजायसोमोन ना? केमेराखौ हास'ना बिदि गारसोनोसै। मानसिफोरखौबो खोन्थानो सानदोंमोन बिथाङा नै। जाबाय लोगोफोर। थांगासिनो दा दे, न'आव। न'आव लांसै। बारा गोजानाव नङा, खाथियावनो ओइ नै न'आ ओइ नै जोंहाना। बायला जिला, बायला जिला होनबाबो दुखु मोनगोन, मोनगोन नामा? लकडाउनजों जेबो खामायनो हायाखै लोगोफोर। लकडाउन ना दा। गथ'खौनोबा सालायनो हायाखै आं थाव सोनानै, कर'ना बेमार गियै गियै ना लोगोफोर। बिराद कर'नानि दावराव नालाय, जेरावबो थांनो हाया, बेफोरखौनो टाइम पास मावलाबाय थानोसै ना। ओंखाम ओंख्रि संना होनांगौ जाबाय बियो, मा जेरावबो थांनो हाला नालाय। मोनफैबाय जोङो, नै न'आव मोनफैबाय। नै रेडि जाजोब्बाय लोगोफोर, दा हानोसैल'। माबोरै हानांगौ, माबोरै हानाङा, हा गावनि हानायनि केपासिटि बियो, गाव मा मडेलाव हायो आरो बेखौ जों दा। नों मा मडेलाव हागोन बेखौ? गोलाव गोलाव मडेलाव हानोसै, ओरैनो गोबा गोबा साइजआव। देलाय देलाय हालाय। बेलेगा बिदि मडेलावबो हायो, बिदि साइजआवबो हायो लोगोफोर, बिदि मडेलबो हायो बेलेगा। ओमफ्राय दा जों बेखौ ओरै लानानै दा ओरै गोलाव गोलाव मडेलाव हानोसै आरो जों ओरैहाय, मानो होनोबा मानि थाखाय बिदि हागोन? जोङो खामानिया एसे थाब एरनायनि आरो गोलाव गोलाव हाबा। खामानि एरनायनो। दे होमबालाय हादो। जों हानोसै दा बिदि मडेलावनो, गोबा गोबा हानांगौ लोगोफोर, बिदि बिदि हाबानो जायो। सोर सोर अनला ओंख्रि जानो गोथाव मोनो लोगोफोर, कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनो, आरो जोंनाव जानोबा फैबानो जाबाय। सिखा फिसा गैयामोन? सिखा फिसाखौ नागिरबाबो मोनदिया आङो सोर अबाव लांलायखोथाय। बिदि हानांगौ लोगोफोर। एफा दाब्ला दाब्ला ओरै जिंखैबो ओरै हालायदोब्रा। नै लोगोफोर बेबो हादों दा। सिखा गिदिरजों हानो। आं बारा गोसा हानो रोङा नालाय, दा हिनजाव मानसिया मालाय गाव गावनि खामानिखौ एक्सपार्टखा नालाय। नै मालाय बिराद गोसा गोसा हादों नै। गोबा गोबा हादों आरो। जाजोब्बाय बियो नै रेडिनो जि मोजांनो गुफुरनो जाथावथाव जाथारबाय।